Ang ganito to dyan, Japon. So, hindi ko kapit ito. Ang Pininisime Agulinisime Dilli Jora 2500 kilometer Tipra Dofani Bagai Sagno Yaparai Illegal migration o je issue no tuyoi kendra sarkar ni khunjuno phogna bagai je chung pedal yatra movement lama hasal ma kolok ma thanglai o thanglai ma thayo lama o masa oibo manung yaoibo dera oibo जों समाय तांगो केबो जों केबोनो बेलेम खाया खरकसाते खरकसानो जों सुबा सुखायलायनाय आर जे मानसा जों अ जे समायनो जों सबायावै चिनितिफ्रा दफाने मंगै जों बसकां आगोबै थांलायनाय केबो ते खरकसानि बागै कमप्लेन रलाया तंनाय केबोनो ते केबोनो जों माइ थगिया मै थगिया माइ मासाया हिनै जों सालायावैनाय केबो जों माइ मिथया सालायावैनाय जों मानि कष्टनो भुगिवैनो आनि साक बाय थां गसेवैनो जेकुनो देरावै बां साक बाय थांनो रेसपन्सिबिलिटि नावै अ चबानो जों बाय थां खायनो बागै हामबाय